दा आङो जोंजोंनो हांख्रायनानै लिंहरजानाय गाहाय आलासि बिथां मेन्डेला ब्रह्म आदाखौ फंनैसो बिबुंथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबि गिबियावनो दिनै नैबे गोथार हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवना होलांनाय फंबाय पंकज लाहारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय। लोगोसेनो नै दिनै बे गोथार हाबाफारिखौ सामलायलांनाय आंनिनो फिसाजो हेलेना दैमारी, लोगोसेनो आंजोंनो दङ एक्टर डाइरेक्टर बिथां जेसास खिरखातारि, बेवहाय दंफैयो कुमरिघाटा आउटपस्टनि साब इन्सपेक्टर राजेन बर' सार, बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। बेवहाय गोबां आर्टिस्टफोर दंफैयो, पुजा मोसाहारी, कृष्णा, लोगोसेनो प्रियांका, बिथांमोननिसिमबो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबाय। लोगोसेनो जोंहा एक्टर हिसाबै दंफैयो फंबाय सिमां सैनारि, अनसुमा आरो गोबां दं। दा जियानो जा मुंखौ खारिनो समा गोबाव जाहैगोन। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारिखौ बा दिनैनि बे फिल्मखौ गावनि सम फैसा थाखा गासैबो खरस खालामनानै प्रडिउस खालामनाय फंबाय मनिस गयारी स्वर्गियारी, बिथांनिसिमबो साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय। दिनै नोंथांमोनजों लोगो मोनलायनो थाखाय बिथाङा खाबु होदों, बिनि थाखायबो गले आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबावबाय। दा दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगां फंबाया जिखिनि बाथ्रा बुंलांबाय थारैनो बेनो थोजासे, माबा मोनसे गोदानै बुंनांगौ होननानै सानाखै। दा खोन्थाया जाहैबाय जोंनि बर' फिल्मा आलायारननिफ्राय जागायनानै 1993 मायथाइनिफ्राय दिनैसिम जिखिनि 86 समनिफ्राय जागायनानै दिनै जों जिखिनि नुबोबाय, उन्दैनिफ्राय नुबोबाय, जोंनि नायनायनि स्टाइल, जोंनि जिरायनायनि स्टाइल, जोंनि स्टेज दिनैसिम बे दाबो सोलायाखै। दिनै जों जोबोद दुखु मोनो, जाय समाव जोङो बेफोरबायदि नायदोंमोन दिनैसिमबो बिदिनो नायबाय दङ। बुहुमाव ओरैबायदि जाथि गैया जाय जाथिया बेफोरबायदि लांदाङाव फिल्म नायो, नाथाय जों बर'आल' दासिमबो नै बिदि लांदां स्टेजाव गथ' बानानै खुदिया लानानै गोजांनायाव गोजांनाय, गोलोमनायाव गोलोमनाय, निहिर सिरियाव निहिर सिरिनाय, एसेबां खस्थ' लुवार बेदलाव खस्थ' खालामनानै जों फिल्म नायनो गोनां जायो। बिनि थाखाय जों जोबोद दुखु मोनो। एसेबां खस्थ' खालामनानै फिल्म दिहुनो, खरसा खालामनानै फिल्म दिहुनो, नाथाय जोङो नायनो गोनां जायो फोथार बारियाव, दुब्लि बारियाव। दा बेखायनो दिनै गुबुन रायजोआव, गुबुन हादोराव, गुबुन जायगायाव एसि हलाव जोबोद मोजाङै नायो, नाथाय बे खहाबनायखौ, बे गोजोननायखौ जों दिनैसिमबो दाबो मोननो हायाखै। दा जों बेखौ जों माब्ला मोनगोन बेखौनो जों लामा नायबाय दङ। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा, जों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय गंद' फिल्म हल मोनदोंमोन। बे फिल्म हल मोननायाव जोंनि थाखाय थोजासे नङा। मानो होननानै बुङोब्ला मोनसे हलाव 120, 130 जनल' नायजायो। दा 120, 130 जनल' नायजायोब्ला प्रडिउसारा एसेबां खरस खालामनानै जुदि फिल्म दिहुनबायब्ला बेजों प्रडिउसारा बोरै फैसा मोननो? दा बेबो जोंनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखायनो जोङो दिनै मोजां बाथ्रा, गोदान गभर्नमेन्टआ जानो थांबाय दङ, जों बिथांमोननियावबो जों बिगोन फिल्म हल जुदि दिहुनोब्ला मोनसे हलाव खमैबो 300निफ्राय 500सो अडियेन्स नायजानो हानाय जोंनो बे हलखौ नांगौ। नङाब्ला बे 200, 120 बेखिनिल' नायजानायजों प्रडिउसारा जेबो मुलाम्फा जाया, सिनेमा हलनि बिगुमाया जेबो लाब जाया, गभर्नमेन्टआ बिनिफ्राय जेबो रेभिनिउ मोना।
दा बेनिखायनो जोंनो 300निफ्राय 500सो मानसि नायजानो हानाय हल मोनोब्लासो प्रडिउसार अडियेन्सफोराबो मोजां मोनगोन, नायजानानै गोजोनगोन, सरकाराबो रेभिनिउ मोनगोन। दा बेखायनो आं खावलायगोन जों बेखौ खालामनो हाथों। दा जियानो जा दिनै जाय फंबाया एसेबां खरस खालामनानै दिनै बिथाङा जानो हागौ बे बिथांनि गिबि फिल्म, दा जियानो जा दिनै बिथांनि बे हाबाफारिखौ नुनानै गोजोननाय मोनदों। आसा खालामो बिथाङा जि फिल्म दिहुनबाय थाथ'आजासिनो मोनफ्रोमबो बोसोरावनो मोनफा मोनफा फिल्म बानायनानै फिल्मनि सिङाव थानाय लिडगिरि, फिल्मनि सिङाव थानाय केमेरामेन, फिल्मनि सिङाव थानाय मेकआप, जायफोरखौ जों पर्दायाव नुनो मोना, बिथाङा फिनानै दोननाय बायदि जाहैगोन। बेयाव थानाय जेसेबां आर्टिस्टफोर बिथाङा बेखौ फिनाय जाहैगोन। दा बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो बोसोराव बिथाङा मोनसे मोनसे फिल्मखौ दिहुननो हाथों। दिनै नोंथांमोना साननो हागौ जोङो फिल्मजों मोनजाया, नाथाय दिनै जोङो फिल्मजोंबो मथा मथि जायफोरा एक्सपार्ट, जायफोरा गुन गोनां, बिथांमोना दिनै फिल्मजोंबो मोनजानायनि लामायाव फैबाय दङ। दा दिनै पंकज लाहारी फंबाया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो? पंकज लाहारीया मोनसे फिल्म लानायाव दिनै 5 लाखनिफ्राय 7 लाख लायो। 5 लाखनिफ्राय 7 लाख। दाना जुदि 5 लाखनिफ्राय 7 लाख जुदि मोनोब्ला सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां थाखा मोनो बोसोरसेयाव? 3 लाखनिफ्राय 4 लाखल' मोनो बोसोराव, जायफोरा गोदान हाबनाय मास्टार। दाना होमबा मोनसे फिल्माव जुदि 6 लाख 7 लाख मोनोब्ला हाइ स्कुलनि मास्टारनि समान बिथाङा मोनो मोनसे फिल्मावनो। आरो बिथाङा सासे हाइ स्कुलनि मास्टारबाव बोसोराव 10 लाख 15 लाख मोनखाबावो। दा जों बेजोंबो जानो हानाय लामायाव मोननै फिल्म मोनोबा बोसोराव बेसेबां मोनगोन? दिनै हेलेनाया मोनसे फिल्म बानायनायाव 3 लाख 4 लाख लायो। मोननै मोनथाम फिल्मबा बेसेबां मोनगोन? दा होमबा जों मानो जानो हाया? जों बेजोंबो जानो हाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा खालि नायग्राल' जानाङा, गावनि फिसाफोरखौबो नायजाग्रा खालामनांगोन, गावनि फिसाफोरखौबो फिल्मजों खामायनो हानाय खालामनांगोन। बेखायनो जोंहा बेयाव मिउजिक स्कुल जुदि दङब्ला मिउजिक स्कुलाव मेथाइनि, द्रामानिथ' जोंनाव गैया, दामनाय देनायनि बेयाव जों होनांगोन। जा बेयाव देरहासार दं, देरहासार नार्जारि, बिथाङा मिउजिक स्कुल दङ, बेयाव गावनि गथ'फोरखौ हगारहरनांगोन। दिनै जोङो मेट्रिक पास जानायनि उनाव, हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दङ। बे फाइन आर्ट्स कलेजाव हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो जोङो मेथाइ दामनायनि, दामग्रा देग्रानि, मेथाइ खननायनि, मोसानाय मुसुरनायनि हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो बेयाव फाइन आर्ट्सआव फरायहैनो हायो। बेयाव फरायनानै जुदि ग्रेजुवेट जाबायब्ला, ग्रेजुवेटखौ पास खालामनानै जों कलकातायाव मास्टार डिग्री लाहैनो हायो। मास्टार डिग्रीखौ पास खालामोबा बे फाइन आर्ट्स कलेजावनो मास्टार जाफैनो हायो। ओमफ्राय ग्रेजुवेट जुदि जाना थायोब्ला हाइ स्कुलाव दिनै साफ्रोमबो सासे सासे मोसाग्रा, सासे सासे दामग्रा देग्रा मास्टार लाबाय दङ बा लानो थांबाय दङ। दा बेखायनो जों बेजोंबो जानो हायो। दा बेखायनो जोङो खालि बे हारिमुखौ, बे मोसानायखौ, बेखौ रंजानायनिल' होननानै जुदि सानबाय थायोब्ला जोंहा जिउआव मोनसे लामाखौ जों खोमाना लानाय जायो। दा बेखायनो आं खावलायगोन जों बेजोंबो गावनि जिउनि राहाखौ जों खालामना लानो हानाय जाबाय। जेरै गेलेनायजोंबो जों जानो हासै, मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनायजोंबो जोङो जानो हासै। दिनै बेवहाय इलिसा फैयो, इलिसा बर' फैगोन बा फैदों। बिथाङा मोनसे प्रग्राम खालामनायाव बेसेबां लायो? मोनसे प्रग्राम खालामनायाव 1.5 लाख 2 लाख लायो। मथा मथि बैसागो 2 माह बैसागोआ मोनो। आरो दानिया सोरनिबा फिसालानि हाबानि, सोरनिबा बार्थडे, सोरनिबा बिफानि मराकास, बिमानि मराकास, बेफोराव प्रग्राम जायो। सानफ्रामबो प्रग्राम मोनो, मराकासावबो जायो। दा एसेबां जुदि प्रग्राम मोनोबा दिनै इलिसानि न'खौ नायहैदो, बिथांनि न'आबो ग्रोम ग्रोम जाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा बेखौ रंजानायल' सानालासिनो जिउनि राहाबो खालामना लानो हाथों।
गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङमोन नाथाय समा जोबोद आंखाल दा बेखायनो दिनैनि हाबाफारिखौ गोजोनै गोजोन बाबेनलांथों बिथांनि फिल्मा रायजोनि गेजेराव नुजानो हाथों बेखौ आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजोनथोंमोन गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आदा मेन्डेला ब्रह्म बिथांनिसिम थारैनो बिथाङा जोबोद मोजां मोजां खोथा बुंलांबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों